बे जायगाया डिमापुर राङापार बैहाय थांसिगोन जों दा ओइ टावार नुहुरदोंमोन ना बे टावाराव मा नुयो नायनि र' नायलांदो लोगोफोर ओइ नै डेन्जार बुस्थु इयो थांफिनबाय माथो इमान कारासै दै मा रनसाय इयो होयो नामा मोनसे मोनसे माबानानै हो थांनानै गिटाराव हाबनो हागोन हाबा हानायनि मैला नांदोंमोन गस्लाया हाबजाया सिंनिफ्रायबो थांनो हायो मा हात आइदिखायलै जाबाय आखाइजों 어 잠깐만 दिखाइदो मिडल फिंगार दिखाइदो गजब गजब नो आई आई अरगोन बारा बिथोराव थांनो नालाय मिका फैदो मिका ओरै फैदो लरख' ओइ बान्दो ओइदि काटने के लिए आता है रे मन आदमी को खा देगा अरे ना ऐसे बच्चा लोग को तो खा देगा देखो तो झपटता है वो मोटा तो लाबो क्या तो ये मोटा लोग तो खेच रहा है रे जगह ले कुत्ता जैसे दिखते हैं लोग है जो रात में भगता है क्या ले लो रात में जो वो करता नहीं है क्या ले क्या साबि आसिगुर नांगोन बिसोरो मेथाइ जायालै
खाते आप लोग खाते हैं मालाय माबा माबिसो जायो गोथां बुस्थुफोरखौसो ओइनो बारसिनो दै बारा खाथियाव थाना ओइनो बोरै जमदों नुवाखै बारसिननो ओरै माबा हरदो गारना हरदो बाहायनो दोन बेहायनो दोन जाबाय डेन्जार मोख्रालै बियो मानसि नामा बे मोख्रानो गाबोब्रा Này má खालामदो इने आटा मादि साटाग्ले खालामदो इने मा जालायखो बैयाव फांग्रांनानै थायोब्रा बे मुफुर लोगोफोर नै नायबानो जाबाय मुफुर बियो डिमापुरनि जुनि मुफुर नै महा डेन्जारखा नै मासेया माबोरैबा गाखोगासिनो डेन्जार ओइथिंजायबो दङ नै गेलेगासिनो मानै दं बाहाय नै सिगुन नङालै ओइनो ओरैजाय थांजोबबाय खै केजि जागोन बे केजि जागोन बेखौ जानायबो नङालै नङा आन्दाज 10 केजि जागोनलै 15 केजि अ बिदिनो जागोन 20 केजिया जागोनदां बोरमाजों समान जायोना बुस्थुआनो बे इमोसो Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the
बेसे गिदिर जिबौ आबा बारे बाप माथो बे गिदिरसिन होमबाबो आरो मासे दंबायमोनलै सार दाख्लैनिया बोरो बै बिथोरावसो दंमोन गद लांबाय खोमा लांबाय खोमा बे बेलेगसो बिसोरो जेरिलासो बाबा फैयो हो बाबा मानै दं नुवाखै बे मानै दंथ' मन'गोन नोंसोरखौ बिलाय बिलाय बेहा मासे दं नै Ini butterfly ni. Ni butterfly. Mana? Butterfly. Butar baby Sarah butterfly. Ada begitu. Ada tiger tu mana bawa? itu Peacock berapa? Peacock apa biasa tu? ini Iya, ini. Peacock ini. ini sayaवबो बै Oh, kalah peacock. Ada yang ukuran mahal. Iman real जायो ना ये सारा? सबसे real mahal है. बाबा इधर नहीं है. केमेरा थायो केमेरा ओइ मिका Bisa dong, muncul dong, ah? ini daura Oh, igal nani igal. Oh, ini itu masih ada bawa anak. babu जोबना दोननाय फोरा खायनाखला एन्जरबो दंब्रा खबर में क्या है जल्दी जल्दी बे क्रिसमास ऊपर थाङो बे रेन्जार्स एखाने बिराद गिदिर माथो फुटबल बायदिसो ओइ मोनसे फिसा दं आइथिं बायखागोन इखौ जोबाथाय जो नालाय हाबनानै सिराखाना नायनानै हनै मेंनानै जिरायजोबफैबाय दसे रेस्ट लाबाय हनै लाइक सब्सक्राइब बेल आइकन में दबा देना।